मिया कोकटे सालनि पाटिमुं न तैयै खुब केंखा करबुक PS नि उसी कोकटुमा हनके मिया कोकटे सालनि हरो करबुक सब डिविजन नि आलुकतला हातिवो कायसा चित्रहाट हायाकेबा अर्गेस्ट्रा फुनुंगनानि बखाक थाङै तंमानि फेयाबा ताबुक तिरप्रा हास्तेवो जतो तिरप्रा हास्ते सिमिया सारा इंडिया वनो सावै मानो अर्गेस्ट्रा चित्रहाट फुनुंगमानि स्पन्सर तामो सराय सराय के कक खुरचावै सानानि थांका हनके जान्दी मुन्दा मथोंलायमुं खेला रक आबनो तैयै मिया करबुक सब डिविजन नि आलुकतला हातिवो कायसा कोतर पातिमुं पाति थांमानि फेयाबा तिनि कोकटुमा थुमनाय रक करबुक PS उसिनि थानि थाङै सिङैका हनके उसी ओ कोकनो सावै रहरखा आनि थानि पारमिशन नारानि फाइका सियाबा आं पारमिशन रिलिया हाइपानो आनि कोकनाया वै ओ जान्दी मुन्दानो मथोंखा यागुलो कोकटुमा खोनावै थाङै सगैका हनै साखा थाङै सगै माने यागुलो गोबांमा दाल बिदाल कक सालायथानि किसासा फेरमा बायनो आ जागानि लुकु रकबाय करबुक थानानि मालखुं बखक जागनानि नायखा ते नायमथां कन्स्टेबल रंनि थानिबो बरंनि सागोबो हायनो दुखुमानका हनै साखा ओ कंनो रगैनो ते करबुक सब डिविजन अमहाय जान्दी मुन्दा मथोंमुं रक ते इंगै मानग्ला खनिबो साखा करबुक PS नि ओसी जवाहरलाल देबबर्मा ते मियानि पार्टी मुंगो जे तंगनाय रगनो खरकसाबो फेगलाक हनैबो साखा फेयाबा कोकटमा खनानियादि करबुक ओसी नि खोक्तै आबो हाइकेनो पुइलानि सिमि पाइथाक जरा करंगि तंगनि मुकुमु टिभि बाय एक्चुअली मिया 13/11/2022 हरनिफ्राय 8टा साराय 8 दिगे खबर माखासे पतिचरी आलुतलाव खायसे गेमलिं चलिदोंमोन সেই मुताबिक आं स्टार्टलाङै आरो थाङै नखायजे आरो खायसे मिनि चित्रहाट चलिदोंमोन एक्चुअली आं कोनो पारमिशन दंखरै ओंखाय थाङै गानाव किछु 3-4टा गेमलिं चलिदोंमोन जों नागानि स्टाफे आरो हाना खायगा जगनते 3टा बुट रिकभारि खालाय गारि नान इसाना नायफोरुंके किछु जुआरी एवं कालप्रिट जोंनो बादा रखा एवं सिनि ऊपर चराउखा तारपरे जों आरो एनि हम मैनेज के फायगा फाइमानि परे जों किछु रुंनो बरकनो आइडेंटिफाई खायगा एवं स्पेसिफिक केस रेजिस्टार का जरा कालप्रिट जरा आइडेंटिफाई इंजा मोंगा जों याकाया जों भविष्यते एरेस्ट खायनाय अच्छा सर खरक बसुक नरनि स्टाफ रले सागदेरा माने कलायखना ताबो जों टोटल 13 जन थाङो आरो बिसिम 3 जन कम बेसि दुखु मांखाता सर ताबो नरकनि बखाक्तै ताम वानसुक जे आरनि कमिटि हिने जे प्रोग्राम संसानाय हायगा बरन नरक जे एफआर खायनानि चंग तंग हायगा जे आर गोबां म थांनाय रं एफआर खायनानि चंग इथां जों एक्चुअली जों जे आक्रमण खायनाय बा चराउनाय सिनि परे जों अलरेडी आइडेंटिफाई खायमांखाता अच्छा मोतीश्वरी आलुकला बाजार प्लेस हो पारे अच्छा के बरने कुनो नरनो इनफरमेशन दिया ना बरा हाय क्लाइमेट ककलाय इनफरमेशन आनार फाय के आं मंगो परिष्कार ना खायका जे ताउ तो कुनो पूजा गइबा फाय प्रोग्राम सत्रम जो मेन कबु अच्छा कता थे संसार न थिनांगो म हाय गोबां जागा करबुक सब डिविजन नरनि आनलो जे क्लाने अंगि तंग नर कासनने खथर थांपिनो एकदम 100% जों गोबां ते बसिनि स्टाफ दैसिन हानारनाय मुदाउट जब अंक पापली रोंनि बागै कायसे सार अम हायरं मथों माने बिसिने पापली रोंनि तामो प्रॉब्लेम हैगा बरनि खति तामो तंना पाब्लिक रोग तो नर बसियो जे अम हाय चले खांगे तो जेमन सिको हाय अम हाय जिनि सब बायनि समना दङ आरो যদি বেশিরভাগ প্রোগ্রাম নই দং খাंगे যে কোনো আ প্রোগ্রাম বিসিমো যে কোনো কতর ঘটনা নানি সম্ভাবনা দङ যেগুলি এরিয়ান বাই খুব হামিয়া আচ্ছা হামবাসা